बोसोरे बोसोरे होनाय बादि जों देग्लायबो सीएम रिलिफ फान्डनि मुङाव जब्राफोरनि थाखाय आरो फरायसाफोरनि थाखाय जों दिनै चेक राननाय हाबाफारि लादों आरो बेयाव जोङो जेखिनि स्टेटनिफ्राय सीएम रिलिफ फान्डनिफ्राय जिखिनि थाखा फैयो बेखौहाय जोङो मानसिनि लोमजानायखौ अबस्थाखौ नायनानै सोरनोबा 10,000 सोरनोबा 12,000 सोरनोबा 15,000 बे रोखोम जोङो केपासिटिखौ नायनानै होयो आरो लोगोसे जोङो फरायसाफोरनि थाखाय 5,000 खरि जोङो होनाय खालायदों। आं मिजिं थिदों बे थाखाया थोजासे नङाब्लाबो नाथाय बिथांमोननो एसे बिहुंगा सुंगोन जायफ्रा दिनै लोमजानाय साजानायखौ लानानै डक्टर ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ बे एसेब्लाबो हुंगा सुंगोन आरो मिजिं थिदों बेखिनि थाखाजों सिकित्सा लानानै बिथांमोना जाहाथे मोजां मोनसे सोखाजानायखौ मोननो हायो जों बेखौ मिजिं थिबाय आरो जाय फरायसाफ्रा बिथांमोना बेखौ 5,000 खरि मोननो हाबाय दा बिथांमोननि फरायनायाव जाहाथे एसेब्लाबो हयथ' बिजाब बायनाय नङाबा माबा मोनसे खालायनायाव ड्रेस बायनायफ्राव बे हेफाजाब होथों आरो बिथांमोना मोजां फरायनो हाथों जों बेखौ मिजिं थिबावबाय आरो फैबाय थानाय समावबो आरो चेकआ जोंना दंबावो जाय बिथांमोना दिनै सफैनो हायाखै बिथांमोनाबो जों रानगोन आरो बेनो जोंनि मोनसे सरकारनि आसनि जे सरकारनि आसनिजों जोंनि लोमजानाय साजानाय आरो फरायसाफोरनो जाहाथे एसेब्लाबो हुंगा सुंनो हाथों बेखिनिखौनो दिनै जों राननाय जादों आरो फैबाय थानाय समाव निश्चय जाय बिथांमोनहा दिनै नाम फैयाखै बिथांमोनफ्राबो उनफ्राव जाहाथे मोननो हायो बेनि सुजुग आरो सुबिदाखौ जोङो केपासिटि मथे खालामनानै होनाय जागोन। जोङो दिनै सराइबिल बियाबाव रानदों बेयो जाहैबाय MLA जे आन्दाराव बे थायो दा बेनिखायनो जोंनि गसाइगाव समस्ति होननानै बुङोब्ला जोंना गुबैयै जमदुवार सराइबिल बे फुरा गोग्लैनाय बायदि जायो आरो श्रीरामपुर दङ आरो लोगोसे गुमानि एसे पार्ट दं आरो कुसुगाव दा बिथांमोननि थाखायबो जोङो बिदिनो रानलांबाय थानाय हाबाफारिखौ जों लागोन आरो जेराव जोङो थांनानै रानख'नो हायाबा जोङो जायफ्रा बेवहाय मुं सिखारबाय बिथांमोनखौ लेंहरनानै हरनायनिबो जों बेबस्था खालामगोन मथथे जोङो बे सप्ता खनसेनि गेजेरावनो जाय बिथांमोननि थाखाय जों थि खालामनाय जादों बिथांमोना जाहाथे मोननो हायो बिनि राहाखौ जों खालामना होनाय जादों।